गनतान्त्रिक देशनि मोनसे एंगारहायै जि बिथिं बे जाबाय गनतान्त्रिक देशनि नोगोरारिफ्रा गावनि सरकारखौ गावनि आखाइजों बा गावनि अधिकारजों बिथांमोना दानानै लानो हायो। आरो दिनैनि समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बा बिटिआर सुक्तिनि उनाव गिबि बिसायख'थि जोङो मोननो थांगासिनो दङ। आरो 4 एप्रिलाव जानो गोनां बे बिसायख'थिया फावसायनानै दिनै 7 आरो 10 डिसेम्बराव बे जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो बिटिआर ओनसोलनि 32 लाख जनसाधारन रायजो राजा आरो लोगोसे 23 जि जोंनि जाति जनगस्थिफोर दङ, साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि समाव फैबाय थानाय 7 आरो 10 डिसेम्बराव जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै जोङो बुंनो नागिरो जे जोंनो मोनसे फ्रि एन्ड फेयार गोग्गो जोंनो बिसायख'थि नांगौ। बेजों लोगोसे खुनु गिनाय गैयालासिनो बा रावखौबो सिगियालासिनो जाहाथे बे जि माने बिसायख'थि बेखौ जाहाथे जों बारहोनो हायो आरो बयबो जाहाथे भट होनो हायो, बेनि थाखाय सरकारा बेबस्था खालामनांगौ, इलेक्सन कमिसना बेबस्था खालामनांगौ, बेखौ जों आपिल खालामनाय जादों। माखासे भायलेन्स बेयाव जानायखौ जों नुदों आरो बे भायलेन्सफोरनि गेजेरजों गोबां मानसिया बेयाव खस्थ' मोननांदों। आरो बेखायनो खुनु जाहाथे भायलेन्स जाया, खुनु हिंसानि जाथाय जाया, आरो बेखायनो सरकारखौ जों खावलायदों, सरकारा बिनि सायाव माने स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ। लोगोसे रां होनानै फैसा माने फैसा होनानै माने भट बायनाय जि थासारि, माने रां राननानै भट लानो नागिरनाय जि थासारि, जों बेखौ नुनो मोनदों। आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पस्थ'यै बुंदों जे खुनु कारनाव रावनिबो भटखौ बायनो थाखाय खुनु दला, खुनु राजखान्थि हान्जाया फैसा होनानै जोंनि भटनि जि राइट, गनतान्त्रिक देशनि जि राइट, जोंनि अधिकारखौ खर्ब खालामनो हाया। बेनि थाखाय जोङो बिसायख'थि आयग, आसाम सरकारखौ जों खावलायदों। बे खेथ्रआव आसाम सरकारा माने स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ आरो बिनि थाखाय माने मिजार लानांगौ। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआरआ मोनसे गोदान बेबस्था, गोदान एरेन्जमेन्ट, आरो बे गोदान एरेन्जमेन्टनि गेजेरजों जोंनो बांसिन सक्तिसालि माखासे खमथा होनाय जादों आरो बांसिन जोंनो माखासे एक्सपान्डेड एरिया होनाय जादों। आरो बेयाव डाइरेक्ट फाइनान्स डिसिएसपिनि खमथाखौ लाफानानै जोङो मेडिकेल इनस्टिटिउट, कलेज, हस्पिटाल मोनब्रै जों मोननो हाबाय। फारसेथिं जोङो मोनब्रै इउनिभारसिटि मोननो हादों, एनआइटि मोननो हादों, स्पर्टस रिलेटेड माखासे इनस्टिटिउट जों मोननो हादों, इन्डास्ट्रि फेक्ट्रि जों मोननो हादों। दा बेखायनो जों सानो जे बे गोदान एरेन्जमेन्टनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बे बिसायख'थियाव जाहाथे गासैबो रायजो राजाया गनतान्त्रिक जि माने अधिकार बेखौ बयबो गोसो गोरबोजों बिथांमोना बेयाव बाहागो लानानै मोजां सरकार, गुड गभार्नेन्स, करापसन फ्रि मोनसे सरकार जोङो लाबोनो हायो। आरो बेखायनो जों आपिल खालामदों, 100% बयबो रायजोफ्रा दोलो दोलो फैनानै 7 आरो 10 डिसेम्बराव बयबो भट होनांगौ आरो गावनि भटनि जि राइट, बे राइटखौ एन्जय खालामनांगौ। लोगोसेनो जिखिनि यां भटार दङ, जिखिनि निउ भटार दङ, साफ्रोमबो गावबा गावनि भबिसतखौ सों, नोंथांमोना गावखौनो सों जे जोङो एबाराव बबे बबे एजेन्डानि थाखाय भट होगोन, मा मा एजेन्डाया नैबे खेबसेनि थाखाय जोंनि भट होनायनि बिनिमयाव जोङो मोननो हागोन। आरो बेखायनो खुन्दुं थफ्लासे होनाय, आथुवा कम्बल होनाय आरो माने नोङो स्प्रे मेसिन माबा होनाय, फैसानि बिनिमयाव भट रान माने होनाय, बे गासैबो प्रक्रियाखौ गैया खालामनानै, बे गासैबो प्रक्रियानिफ्राय उदां जानानै जोङो बिबेकजों, गोसोजों, मेलेमजों जों सान जे जों मानि थाखाय भट होगोन। आरो बेखायनो आङो खावलायगोन जे जोंनि यां भटार, निउ भटार गासैखौबो खावलायगोन जे नोंथांमोना दिनै स्कुलाव, कलेजाव, इउनिभारसिटियाव फरायदों, इडुकेसन लादों, कुवालिटि इडुकेसन जोंनो नांगोन, नङा होमबा? गुड इडुकेसन जोंनो नांगोन आरो बिनि गेजेरजों मोजां इनस्टिटिउसन जोंनो नांगोन। दा बेखायनो आङो खावलायो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफ्रा, साफ्रोमबो स्टुडेन्टफ्रा जाहाथे मोजां सिक्खा लानानै बिथांमोना इमप्लयमेन्ट मोननो हायो आरो बे इमप्लयमेन्ट जेनेरेसननि गेजेरजों बिथांमोननि भबिसतआ जाहाथे रोखा आरो राफोद जायो। दा बेखायनो आङो खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि स्टुडेन्टसफोरा फैबाय थानाय समाव गावनि भबिसतखौ नायनानै बा जोंनि। माने फिउचारनि माने जि सिकिउरिटि, जोंनि फिउचारनि, जोंनि थांना थानायनि जि जोंनि माने बेबस्था, बे बेबस्थाखौ जाहाथे जों एनसियर खालामनो हायो, बिनि थाखायनो साफ्रोमबो निउ आरो यां भटारा बेबाराव जोङो भट होनांगौ। 17 इयार्स जोङो गोसो गोरबो जोङो साननायजों बिबेकजों जों भट होनो मोनाखैमोन आरो बे बाराव जोङो भट होनो मोनगासिनो दङ। आरो बे जोंनि 17 इयार्सनि उनाव जे जोङो गोदान सरकार मोननो थांगासिनो दङ, 5 बोसोरनि गेजेर गेजेर जों सरकार सोलायनो हायो। बे गासैबो बेबस्थाखौ लानानै जाहाथे जोङो बयबो नैबे बाराव जोङो 100% भट हैगोन आरो बे भट जेसेबां बारायगोन, बे भटआ परिबर्तननि थाखाय जागोन, सान्तिनि थाखाय जागोन, जौगानायनि थाखाय जागोन। दा जों बयबो बुंदों जे जों सोलायनाय नांगौ। सोलायनाया मानि थाखाय आरो सोलायनायखौ मानो लाबोनांगौ, बे बाथ्राखौ लानानै आङो स्पस्थ'यै बुंनो नागिरदों जे परिबर्तना नामजों मुंजोंल' परिबर्तन नङा, परिबर्तना खामानिजों जानांगोन। परिबर्तनाव मोनसे भिजन थानांगोन, परिबर्तनाव मोनसे डाइरेक्सन थानांगोन आरो बे परिबर्तना गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै जोंनि गासैबो स्तरनि, जोंनि परियाल, जोंनि जाति जनगस्थिजों लोगोसे जोंनि यां जेनेरेसननि भबिसतखौ जोङो एनसियर खालामनो थाखाय बे परिबर्तना जानांगोन। दा बेखायनो गभार्नमेन्ट स्किम इमप्लिमेन्ट खालामनायाथ' मोनसे पार्ट आरो करापसन फ्रि मोनसे गभार्नमेन्ट होनाया आलादा पार्ट आरो गुड गभार्नेन्स होनाया जाबाय मोनसे दिग। बेजों लोगोसे जोंनि इयुन फिउचारखौ बोरै थिग खालामनो, बिनि थाखाय सरकारा माखासे स्किम, आसनि, माखासे पलिसि, निति तयार खालामनांगोन। दा बेखायनो जोङो बुंनो सानो बा जोङो खावलायदों रायजो राजाखौ जे जायफोरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गासै हारि हारिसा रायजो राजा नोंथांमोन दङ, साफ्रोमबो जोंनि गारजेनफोरा, साफ्रोमबो जोंनि बिमा बिफाया, साफ्रोमबो जोंनि हारिनि सुबुंफोरा बर' हारि गेरेमसा दानांगौनि थाखाय, हारिया जौगानांगौनि थाखाय, बर' हारिनि थामोन्था रैखाथिखौ एनसियर खालामनांगौनि थाखाय जोंनो मोनसे मोजां प्रखाखन, मोनसे मोजां बेबस्था नांगौ। आरो दिनै जायफोरा सिगांनि हान्जायाव दंमोन, सिगांनि दलाव दङमोन, गोबां मानसिया दिनै लोब लोब फैनानै परिबर्तननि थाखाय इउपिपिएल हान्जाखौ दिनै बयबो थांखिनानै लादों। इउपिपिएल हान्जा, प्रमद बर'नि दैदेननाय जे राजखान्थि हान्जा दङ, बयबो मोनसे बिसास, मोनसे माने थांखियाव दिनै आवगायबोदों जे जोङो खेबसेनि थाखाय मानो परिबर्तन जों लाबोनो हाया, खेबसेनि थाखाय जों मानो परिबर्तन खालामनो हाया? दा बेखायनो जोङो मोनथाम एजेन्डा बेयाव तयार खालामदों। गिबि एजेन्डाया जाबाय जे जों मा मावगोन आरो बे बिटिआरनि सोलायनाया मानि थाखाय जागोन। गिबि एजेन्डाया जाबाय बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे हाबा मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरखौ भाइब्रेन्ट बिटिआर गायसननाय। आरो जोङो बुंनो नागिरा जे मडेल बिटिसिनि सिमां होनानै हाग्रामाया जि करापसन, दुर्निति, माने जंगल राजनि जि सासन खालामबाय, बे सासना फैबाय थानाय समाव बियो दिनै गैलिया आरो फैबाय थानाय समाव गुड गभार्नेन्स, गुड एडमिनिस्ट्रेसन जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसना जाखानांगोन आरो बिनि गेजेरजों बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिया अधिकार मोननांगोन, जौगानांगोन। 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे जोंनो मोजां इडुकेसन नांगोन। जिखिनि इनस्टिटिउसन जोङो मोननो हाबाय, बे इनस्टिटिउसनखौ जोङो टाइम बाउन्ड जोङो गायसननानै लानांगोन आरो बेजों लोगोसे जोङो कुवालिटि इडुकेसन लाबोनाय, जोंनि माने डिगनिटि अफ लाइफखौ जोङो जौगाखांहोनाय आरो निउ इडुकेसन पलिसि जि 2020, बे 2021आव इमप्लिमेन्ट जागोन, बेखौ जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनानै गासैबो जोंनि जौगानायनि थाखाय, जोंनि फिउचारनि थाखाय जों थिग खालामना लानो हायो। सेकेन्ड पइन्टआव बुंनो नागिरदों जे साब पइन्ट दङ, इडुकेसन, इमप्लयमेन्ट आरो इम्पावारमेन्ट, थ्रि इसनि बाथ्राखौ जों एजेन्डा हिसाबै लाखिदों। इमप्लयमेन्ट जोंनो नांगोन। 5 बोसोराव 50,000नि बारा सरकारि साख्रि ओंखार होनायनि जि मोनसे प्रक्रिया, बे इनस्टिटिउसन इनफ्रास्ट्राकचारखौ बिल्ड खालामनायनि उनाव बेखौ जोङो टारगेट हिसाबै लादों। आरो बेजों लोगोसे 5 लाख आनइमप्लयड इयुथखौ, जायफोर स्कुल कलेज ड्रप आउट खालामबाय, जायफोर माने गोबां खार'नाव बिसोरो स्कुल कलेज गारनो गोनां जाबाय, बिथांमोना जाहाथे सेल्फ इमप्लयमेन्ट जेनेरेसननि गेजेरजों माने खामानि मोननो हायो आरो बिथांमोननो जों जाहाथे मोनसे मोजां जिउ बा मोनसे मोजां लाइभलिहुड जोङो गायसनना होनो हायो, बेनि थाखाय जोङो मोनसे टारगेट लादों। एम्पावारमेन्टनि बेलायाव जोङो टारगेट लादों इच एन्ड एभ्रि फेमिलि, जाहाथे जायफोर नारा तिरपाल टारपलिननि न' दङ, बिसोरनो मोनसे मोजां न' आरो मोनसे मोजां टयलेट, बिटिआर आबास यजनानि गेजेरजों मोनसे न' आरो मोनसे टयलेट जों होनो हायो। सेकेन्ड पइन्टआव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जाहाथे जोङो डाइरेक्ट बेंक ट्रेन्सफार, डिबिटिनि गेजेरजों 75,000 जोङो एमाउन्ट सोनानै फैबाय थानाय 5 बोसोराव बिसोरो 5 लाख, 10 लाख माने केपिटेलनि मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप जानो हायो बा दानानै लानो हायो।। आरो गावनि ग्रुपखौ जौगाहोनायजों लोगोसे न'खरनि थांना थानायनि सायाव बिसोरो जाहाथे गावखौनो थिग खालामना लानो हायो। 7 आरो 10 डिसेम्बराव बिसायख'थि जानायनि उनाव रिजाल्ट बा सरकार दाखांनायनि उनाव फैबाय थानाय सरकारा, परिबर्तननि सरकारा 6 मासनि गेजेराव जाहाथे भिलेज काउन्सिल जि VCDC बे भिलेज काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनानै रायजोनि सरकार, रायजोनि सिथ्लायाव जि मोनसे कनसेप्ट दङ पन्सायति राज सिस्टेमनि, जों सरकारखौ दिल्लीयाव नागिरा, दिसपुराव नागिरा, जों सरकारखौ गावनि जायगायावनो जोङो दानानै लागोन। आरो बे सरकारा ग्राम सभानि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं मोननायनि गेजेरजों, BTRआव डाइरेक्ट फान्डिं मोननायनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि जौगानाय गासिबो स्तरनि खामानिखौ मावना लानो हायो, बेखायनो बे एजेन्डाखौ जोङो लाखिनाय जादों। दा बेखायनो जोबनायाव दिनै नैबे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोंनि गासैबो BTR ओनसोलनि रायजो राजा, बर' रायजो राजा, आइ आफा, गुबुन हारिनि जेसेबां रायजो राजाफोर दङ, जोङो गोसो गोरबोजों जोङो बयखौबो हांख्रायगोन, खावलायगोन जे खेबसेनि थाखाय 17 बोसोर जों मोनसे सरकारखौ नायबाय, मोनसे हान्जाखौ नायबाय, आरो जों खेबसेनि थाखाय दिल्लीयाव जेरै सरकार परिबर्तन जादों, आसामाव परिबर्तन जादों, दिल्ली स्टेट गभर्नमेन्टनि सरकारा परिबर्तन जादों, नङा होमबा, इउनियनाव परिबर्तन जादों। बेखायनो जोङो जाहाथे नैबे परिबर्तनखौ लाबोनो हायो आरो बे परिबर्तना रायजोनि थाखाय, बे परिबर्तना जोंनि गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै यां जेनेरेसननि थाखाय, आरो परिबर्तनखौ जोङो बयबो लुबैदों आरो परिबर्तनखौ जोङो लाबोनांगोन। दा बेखायनो गोजोन परिबर्तन आरो समान अधिकारनि थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो गोसो गोरबोजों गोसो उदाङै जाहाथे बयबो भट होगोन आरो बे भटआ जाहाथे जोंनि फिउचारखौ एनसियर खालामगोन आरो जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिया गायसनजागोन, जोंनि ओनसोलनि गासैबो जेंना जेंसिया सुस्रांजागोन, बेखौ मिजिंथिनानै आरो बेखौ हास्थायनानै रायजो राजाखौ दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों आङो खावलायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे हारिनि थाखाय मावनो गोनां हाबाफारिफोर दङ, फिउचाराव जोङो BTR ओनसोलाव जोङो मेडिकेल इन्जिनियारिं जिखिनि जोङो बेयाव कलेज आरो इनस्टिटिउट NIT मोनबाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि जों मोनब्रै मोनबाय, मेडिकेल कलेज इनस्टिटिउट जों मोनब्रै मोनबाय, आरो बिनि बादैबो जिखिनि इनस्टिटिउट मोनदों बेखौ गायसननायनि बादैबो जोंनि ओनसोलाव जाहाथे मोनसे IT centre, IT hub जों गायसननो हायो। अल अभार इण्डियायाव जों नुदों सेटेलाइट सिटिनि बाथ्रा, हाइटेक सिटिनि बाथ्रा, जोंनि ओनसोलाव जाहाथे जोंबो BTech माने रुरेल सिटि जों बानायनो हायो। क्लास्टार सिस्टेमाव जोङो माने BTech means BTR मोनसे माने जोङो माने सिटि जों बानायनो हायो आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो इयुथ्सफोरा, यां जेनेरेसन्सफ्रा जोंनि ओनसोलावनो थानानै जाहाथे खामानि मोननो हायो। आरो मोनब्रै जिल्लायाव मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय जिखिनि जोंहा कचिं इनस्टिटिउट गायसननांगौ आरो जोङो APSC UPSC नि थाखाय माने हाइ कुवालिटिनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जों कचिं इनस्टिटिउट गायसननांगौ। बे गासैबो स्तरनि हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो एजेन्डा लानानै खामानि मावलांगोन। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बबे मिजिं आरो थांखिजों बर' हारिखौ दानो नागिरदों, गेरेमसा हारि दानो नागिरदों बा बर' हारिनि लं लास्टिं मोनसे पारमानेन्ट जिखिनि एसेट केपिटेल जोङो फाउन्डेसनखौ दानो नागिरदों, बे बिथिङाव रायजो राजाया जथेस्थ' जोंखौ मदद होबोदों आरो दिनैबो मदद होगोन, इयुनावबो जोंनि आपिलखौ मदद होगोन। आरो जोङो रायजो राजानि आथिङाव बा रायजो राजानि गोसो गोरबोआव जोङो जेब्लाबो रायजो राजाखौ जों सिबिगोन, खुलुमगोन, जाहाथे रायजो राजाया जोंनि आइ आफाया बा बर' माने जोंनि न'खरफोरा बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आपिलखौ बयबो गोसो गोरबोजों बरायगोन। आरो फैबाय थानाय 7 आरो 10 डिसेम्बराव खेबसेनि थाखाय परिबर्तननि सार्थआव, सान्तिनि सार्थआव, BTR सुक्तिखौ हांखोयै जों हांखो मावफुंनांगौनि सार्थआव, लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौनि सार्थआव बयबो जाहाथे दोलो दोलो फैनानै भट केन्द्रआव भट होफैगोन। आरो बे गणतान्त्रिक प्रक्रियानि बयनिख्रुइबो शक्तिसालि मोनसे गोहो आरो बे गोहोखौ जों बयबो इन्जय खालामनांगौ आरो बेजों गणतन्त्रआ मजबुत जागोन आरो रायजोनि सरकार, रायजोनि सार्थआव सरकार दाजागोन आरो बे जागोन प्रमद बर'नि सरकार, UPPLनि सरकार आरो बे परिबर्तननि सरकार, सान्तिनि सरकार। आरो बे सरकारनि गेजेरजों जोङो खेबसेनि थाखाय गासैबो लेभेलनि जोंनि सिमां, जोंनि जायफोर एजेन्डा एसपिरेसनखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों दिनै UPPLआव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, इउजि ब्रह्म, रोंगोरा नार्जारि बिथांमोना हाबा मावनानै बुंदों जे जोङो रायजोखौ सिबिनो नागिरदों, रायजोखौ जोङो। माने सिबिनानै हाबा मावनो नागिरदों। दा बिथांमोननि बे हाबा मावनो नागिरनायखौ बयबो बरायनांगौ आरो बयबो अनसायनांगौ। बयखौबो खावलायबाय, इउपिपिएलनि थाखाय बयबो गोसो गोरबोजों भट हो, बिबेकजों भट हो आरो परिबर्तननि थाखाय बयबो भट हो, फिउचार जेनेरेसनखौ दाफुंनायनि थाखाय बयबो भट हो। बेखिनिखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोसो गोरबोजों रायजो राजाखौ जोङो खुलुमो आरो जोङो हांख्रायो आरो जों खावलायो।